खारबाय दा हेलौ गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सिटिजनला फिन खेबसेबाव गोसो गोथार बनाय जाबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर दिनै नैबे आदानि मुङा जाबाय सुनिल दैमारि बिथांनि आथिङा मोनिया बिथाङा थाबायनो हाया बिथाङा गोबां खस्थ'यै सोलिगासिनो दङ आरो लोगोसे बिथांनि खुगायाव मिनिनाय बिथांनि खुगायाव खुसि मानि थाखाय आं बेखौ खोन्थानि बिथाङा जाबाय सुनिल दैमारि दै बिथाङा बिजनीनि दिनै श्रीजुत प्रमद बर' सारनि एबा बिटिआरनि चिफ बा बिटिसिनि चिफ श्रीजुत प्रमद बर' सारनि दैदेननायाव माखासे गोबां सुबुंफोरा दिनै मदद खालामनो ओंखारगासिनो आरो मदद खालामगासिनो दङ बेनिफ्रायनो एग्जाम्पल दिनै मानव गेदेर डक्टर सांग्राम ब्रह्म सारा बिथांनो थरनै बेटारि बिनायलाय थरनै बेटारि हरदों बिथाङा जुदि व्हील चेयारखौ फुरा बिनायमोनब्ला बे समावबो व्हील चेयारखौबो हरगौमोन दां खिजान नाथाय बिथाङा थरनै बेटारि बिदोंमोन गोबां खुसि बिथाङा बेखौ मोननानै स' आं गोबां गोजोननाय मोनबाय जे बिथाङा आंखौ बे खामानिखौ होनायनि थाखाय बे मोजां गोथार खामानिखौ होनायनि थाखाय आं दिनै बे खामानिखौ मावनानै गोबां गोजोननाय मोनदों आरोना दिनै सुनिल दैमारि आदानि थाखाय डक्टर सांग्राम ब्रह्म सारा बेटारि थरनै हरदोंमोन आरो बेखौ आंखौ बिबान होदोंमोन जे थांनानै हैथां होननानै ओमफ्राय बिथाङा गोबां दुखुयै खस्थ'यै दंमोन स' बेटारिनि थाखाय बायनो हायाखैमोन दाम गोसाथारबो नालाय बेटारिया आरो लोगोसे दखान होनानै सोलिगासिनो दं बिथाङा गावनि न'खरखौ सोलियो माने खुंलांगासिनो दङ गोबां खस्थ'यैनो स' दिनै डक्टर सांग्राम ब्रह्म सारा खालि सुनिल दैमारि आदाखौल' मदद खालामदों बे नङा आं बिनि सायावल' भिडिअ बानायदों बे नङा स' बिथाङा सिगांनिफ्रायनो गोबां सुबुंफोर मदद होगासिनो दं आं जिखिनि उइटनेस जानाय बेखौल' होगोन दे गोबां समनिफ्रायनो मदद होगासिनो दं बिथाङा थांनाय खैला मैलायावबोथ' मदद होदोंमोन जिसिपि लागायलायनानै दैफोरखौ होथेदोंमोन बेसेबां थाखा थाङो बेफोरावबो मदद होनाया नङा होमबा स' बेफोरनो गोबां गेदेर खामानि आरो बेनिफ्राय आरो देरसिन आरो माथो दंबावो गावजों गाव मदद होलायनाया नङा होमबा स' भिडिअखौ लेट स्टार्ट खालामसै जागायजेननोसै नङा होमबा स' बेनो रायजो राजाफोर जों दाख्लै बावैहाय बे आदा सुनिलनाव फैदोंमोन बेटारि लांना हैगोन होनदोंमोन बे बेटारिखौ जों लाबोबाय दायो बेखौ जोंहा मानिनां OSD CMनि जा श्रीजुत प्रमद बर' सारनि OSD डक्टर सांग्राम ब्रह्म आदाया भिडिअखौ माबाखौ मा होनोमोनलाय बेटारिखौ हरदों डनेसन नामावहाय बापरे बाप गिदिरलै मैजों 10 केजि होनदों नामा बिराद गिदिरलै नोंना बेटारिया बापरे बाप Tersugaru. Hah? Đúng không? Đây được lục với nó là đưa lần thần gì? Macam mana kurang? Yang dong tadi bisa ni. Ini lah aku lokai lagi sih nggak? Betul. Ajeng bertangsi, apa? Akhirnya tangkal lah yang lain kan sekarang. Jadi, deh, biku, ini siapa kamu nanti kau bilang? Nanti sudah menang. Itu di kolam. Aduh. So ni bini ya, ada Sunil ni macam baik kak, nambah. Kamu kenal dia kau mana mana? Kamu ada yang mau dong? Mau buat sebelum kena aku. Buat sebelum tu macam mana? Sebelum buat keralang lah. Mana ni tap mana ni thang sini nalai? Apa ya? Ini kartun ini macam mana? Kartun kubu ini tentu jangan ini. Oh mana na? Not mari mana bunda? Blade dong kazu. Nggak boleh mau lebih siapa kan tu? Cici kalau. Ayo bab le. Musuh terkeluar. Mah, umno tak ada macam apa student na? Yang ni bagi. Kezaya roh. Kezaya kelas. Grup dah kaidah.
dia belai koleng kumsi. Ngerian saya itu. So दाख्लैबावै जोङो थांनाया दिनै सफैबाय लाबबाय भितरियाव अर्डार होनांदोंसैलै एकदमबारे आदा सुनिलनि माबाखौ आरो बेखौ जामानि नां डक्टर सांग्रां ब्रह्म आदानि अननायावहाय बिथाङा मोनबाय आरो दिनै नोंथाङा मा बुंनो सानो आदा मा बुंनो सानो आदा सांग्रांखौ दा बिटिआर दा आं सारनिसिम गोजोननाय थाबाय आरो माबा जा मानव गिदिर श्रीजुत प्रमद बर' सारनि सेम माबा ओसडि साइटआव ग्रोबनो जादोंथ' बे क्लास माइनां ससम नायनांगोन औ बेखौ नायनांसिगोन नोङो बेलाय समानमोन बे गोजा जाबाय नै उल्था जाबाय इयो हा बे क्लासखौ इथिङाव नांगोन नङाबा इथिङाव नांगोन ना मिलाया नङाबा नैलै माबायदि नुयो नाय सिङावहाय হুইল চেয়ার না বুङोब्ला नै ग्रोब सेरबा मैगं माबा एसे दोननि ना एसे लाना दोनथ'नि जाबाय दानिया बेखौ आरो बरम बावनांगौसो नै टाइट खालामनो दङ नैयाव एक्सट्रा दोनदों मेकानिक जाबाय इन्जिनियार जाबायलै आङो बिनि नादा नों लाबोखाजोबदों बे मेथाइ दं बिदिनो बेखौ बोरै कानेक्ट माबा खालामगोन र' बे नाटखौल' माबाग्रोलाय नोङो खेबसेनो मोननै जयन ओरै गोजा गोजा बोरै खालामगोन बे गोजाया प्लास बेथ' बे नंगौ बेथ' बुजिबाय आङो र' बे प्लास होनानै दै नैयाव सोनांगोन ना र' मबाइल लाङो फोरमाय ओरैलाय आं माबा हमथाग्रा खालाम नोंखौ बेखौ बाब्रे बाबला सिङाव गलांबा जाला जागोन माबानाय बायदि सर्ट नांनाय बायदि मोनलाय सिंनिफ्राय दा मोननै बाथाय माबायो बारलाम नागिरो सर्ट नांनो नागिरो होमबा बोरै खालामगोनलै ओइथिंनिफ्राय ओरैसोलाय उल्था जागोन नङाबा ओइथिं मारै हरनो उल्था जागोन बिदिबाबो जागोन इन्जिनियारिं बाबु नालाय मेन इन्जिनियारिं बाबु नालाय ब्रा फोरमाय लाइट खुरि लाबलाय सियार आरो लाबोथ' मोनसे माबा नांसि बेखौ बोला गलांबासो रेन्ज मोनसे बख'लाय क्लासा बे हानबगोन दे फनजों मोनसे माबानो जागोन ना फन नांगौ ना Hey, agak kosong ada. बै आंनि लांनाय बायदिबा एसे मोजांमोन मारिनायाव सोदो मारिदल'मोन बिदिना बेलेग ना एसे ड्रायालाय ड्रायानो जाबाय बेटारिया आंनि एखे दस्रा आरो मारिग्राया इयो बे जाबाय ब्रेन्डेड ना जों बायना दायो दिनै हा नैलाय इ गोसोमफोराव बि थाथ'थों बेखौ नंगौ बे गोसोमखौ एव सानसेयाव थरसे थरसे रस्ता हा सानसेयाव थरसे नैलाय मोनसे दंबायो नै बेखौ एव मारिदो बे बिनिनिखा होयो बाब्रा बारा बेरो मारै फाला फाला आखाइ दामाथ' सेस जागोन मा खालामनानै इउज खालामनांगौबा सानावसो आराम आदा बेखौ मोननै होबावबा बेरलायबावगोन मोननै होगुलायनालै दायो उनाव माबाना लादों बेखौ
मानसिखौ दा खारनो थाखायल' जायनोसै थरनैबो नांथारगौ आं होमबासो सालायजायो थरनै नाङाबा माबा मोनाबा सालायजाया खारनायानो मा होननानै ना दा अरिजिनेल ना बेटारिया लाबो गोदान oke ya udah kapten mana mas pro karena deh karena dah udah light kan ada light ini cara wis itu senang banget wah So finally जोंनि थांखिया जाफुंसारबाय थैंक यू सो मच डॉक्टर संग्राम ब्रह्म सर आरो लोगोसे BTR नि मानबिराद सिब सर जे नोंथांमोना जयै बेबायदि खामानि मावलांबाय थानायनि थाखाय आरो लोगोसे गुबुनफोरखौ बेबायदि मदद होनो हानाय खाबुसिम होनायनि थाखाय आरो लोगोसे भिडिअआ एसेनोसै जोब्बाय थैंक यू सो मच भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो लोगोसे नोंथांमोना मोजां मोनदोंबा शेयार खालामनो हागोन लोगोसे WhatsApp Facebook स्टेटास होनो हागोन आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसे इन्टारेस्टिं मोनाखैबा नोंथांमोना डिसलाइकबो मारिलांनो हागोन आरो लोगोसे चेनेलखौ मोजां मोनाखैबा नोंथांमोना आनसाबस्क्राइबबो मारिलांनानै थांनो हागोन थैंक यू सो मच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय Harbaida